डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुंथाया मन्थ्रिफोरखौ जिल्ला थाखोआव दायित्व होदों। साननैसो सिगांसो आसाम सरकारनि मन्थ्रि बिबान मोननाय साफ्रोमबो मन्थ्रिफोरखौ जिल्लानि गार्जेन मन्थ्रि महरै थिसनना होबाय डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुंथाया। बेबायदियैनो गार्जेन मन्थ्रि हिसाबै रामेश्वर तेलीखौ तिनसुकिया जरहाट, अतुल बराखौ कामरुप मेट्र आरो धेमाजि बे मोननै जिल्लायाव होनाय जादों। शरण बर'खौ क'क्राझार, बाक्सा, चिरां बे मोनथाम जिल्लायाव होनाय जादों। अजन्ता नेउगखौ मरिगाव, कामरुप, अश्विनी रॉय सरकारखौ बङाइगाव, बरपेटायाव होनाय जादों। दारं आरो धुबुरीयाव अचल सिंघाल, शिवसागर, चराइदेवआव बिमल बरा, बिश्वजित दैमारखौ नलबारी, सनितपुर, तामुलपुर, गवालपारायाव जयन्त मल्ल बर'खौ बिथांखौ होनाय जादों। कौशिकी राय, श्रीभूमि आरो हाइलाकान्दी बे मोननै जिल्लायाव होनाय जादों। केशव महन्तखौ साउथ सालमारा, मानकासार आरो नर्थ लखिमपुर, कृष्णेन्दुखौ डिमा हासाव आरो काछाराव होनाय जादों। नीलिमा देवी, उदालगुरि आरो बाजालि बे मोननै जिल्लायाव होनाय जादों। पीयूष हाजरिकाखौ नगाव, हजाई, कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं बे मोनब्रै जिल्लायाव होनाय जादों। बिश्वनाथ गलाघाटआव रनज पेगु, सुशांत बरग'हाइखौ माजुलि, डिब्रुगड़ बे मोननै जिल्लायाव होनाय जादों। बिथांमोनखौ जिल्लानि गार्जेन मन्थ्रि महरै दिनै थिसनो। लोगोसेनो गुबुन गुबुन जिल्लाफोरा जौगानायनि बिबाना बिथांमोननि आखायावनोसै।